खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बड'सा नायगिरिफोरनिसिम जासिहरबाय। दिनै 14 मार्च 2022 इं समबार बारायनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनानै होनो लादों आं रिमा बसुमतारिया। मेष राशि, बे राशिनि थाखाय गाज्रि सान, मोजां खामानियाव आगान सुरजेननो नाङा। वृष राशि, माबा मोनसे गोनां खामानियाव नांथाबनानै थानांनो हागौ, गोसो हमथानानै सोलिनांगोन। मिथुन राशि, माबाफोर मुवा खहा जानो हागौ, गोसोखौ गोजोननाय गैयै मोनगोन। कर्कट राशि, सोरबा मोजां सुबुंजों मिलन जालायनो हागोन, गोसोखौ गोजोन मोनगोन। सिंह राशि, गाज्रि मुवाफोर मोनजालांनो हागौ, जानायाव सांग्रां जानांगोन। कन्या राशि, माबा मोनसे साननाय थांखिफोर जाफुंनो हागौ, रंजानाय लानो हागोन। तुला राशि, जेखि जाया साननाय खामानिखौ मावनो हागोन, गोजोनै सम बारहोनो हागोन। वृश्चिक राशि, मोजां खामानिनि लामा हान्थिनायाव हेंथा नुजाथिनो हागौ, जेथिंबो सांग्रां जानांगोन। धनु राशि, नखर संसाराव गोजोननाय गैयै सोमजिनो हागौ, बिमानि दुखुआ जोबनाय नङा। मकर राशि, सेंग्रा सिख्लाजों फसायलायनानै दौलेंखौ गोरा खालामनो हागोन, दिनैनि साना मोजां। कुम्भ राशि, गोसो थोनाय हिन्जावखौ हाबा खालामनानै लानो हागोन, फारफ्रोमबो मोजां, गोजोननाय मोनगोन। मीन राशि, सोरजोंबाफोर बायदिसिना होननानै निन्दा होजाबायनो हागौ, गोसोखौ लोरबां दाखालाम। दिनैनि फान्जामुथिया एसेनोसै, गोजोन्थों। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 99548 52542, 94357 59226 आरो 60018 99387 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।